हाग्रामा सारा शिफ्ट जानायनि लगे लगेनो बिटिसिआ माने बासिफिनबाय आरो जोंनि 6 सिडुलानो धंस जानोसैमोन गैया जानोसैमोन जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौबो लांजोबबायमोन सेस जाबायमोन दायो जोंहा माने रिभाइभेल अफ पावार रिभाइभेल अफ माने डेभेलपमेन्ट जोंनि बे माने हाबाफारिखौ रायजोफोरा दिनै नुगासिनो दङ जोंनि पावार फैनाय लगे लगेनो दायो गोदोनि बायदि बिटिसिआ मोनसे पावारफुल आरो खोब माने डाबल स्पिडआव माने डेभेलपमेन्ट दायो सोलिगासिनो दङ आरोखि आरो बुंनो थाङोब्ला दिनै बिटिसिआव माने अपोजिशन पार्टी गैला अपोजिशन पार्टीयानो गैला दिनै बिटिसिआव आरो बिपिएफजों कन्टेस्ट खालामनो हानाय बेबायदि माने पलिटिकेल पार्टी दायो जोंनि बिटिसि ओनसोलाव गैथ'वा दिनै बथझरायाव बिपिएफ हान्जाया दिसपुर सल' जात्रा बेनि मास रेलि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव चिफ सारजों लोगोसे जोङो बयबो बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों दि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों हाजार हाजार जोङो जेसेबां लिंदों बेनि माने डाबल मानसि जेरावबो ओंखारबोदों आरो रायजो राजाफ्रा थांनाय 2025 सनाव बिपिएफ हान्जाखौ भट होनानै देरहाहोदोंमोन एबसुलुट मेजरिटि जोङो मोननो हादोंमोन आरो 4 मास जाबाय दा बिपिएफ सरकार सालायनाया 4 मास जालांनायनि उनावनो बिपिएफआ हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जाबायदि माने खामानि मावनो थाखाय डेभेलप खालामनो थाखाय जाबायदि थांखिफोर लादों रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनदों जोङो इलेक्शननि आवगायाव जाखिनि खोथा होदोंमोन जे जोंनि बेकार लाइमोनफोरनो 2 लाख थाखा होनाय दायो जोङो 5,000 जन लाइमोनफोरनो बेखौ अलरेडि राननाय दाखालिनिफ्राय स्टार्ट जाबाय थादों इलेक्शन जोबग्रोमोना जोङो 15,000 जन बेकार लाइमोनफोरनो 2 लाख थाखाखौ जों आरम्भ खालामगोन 15,000 प्लास माने 5,000 नेक्स्टआव सेकेन्ड लिस्टआवहाय 20,000 जन जोंनि इयुथ्सफोरनो जोङो 2 लाख थाखा जोङो होगोन आरो जोङो खोथा होनाय बायदि दायो आइजोफोरनो जायफोर माने सेल्फ हेल्प ग्रुप दङ बिथांमोननो टटेल 33,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 पार ग्रुप बे हाबाफारिखौ जोङो अलरेडि रानगासिनो दङ बेजों लोगोसे गोरिब गुन्द्राफोरनो आइबिएस 10,000 पार हेड टटेल माने 50,000 इन्डिभिजुवेल बेनिफिसियारिफोरनो बे स्किमखौबो जोङो रानबाय सेनियर सिटिजेन बिकलंग हा पाट्टा होनाय खामानि गासिबो सोलिगासिनो दङ जोङो खोथा होनाय बायदियैनो जोङो टेट मास्टारनि साख्रि बेनि स्क्रुटिनिनि खामानि सोलिगासिनो दङ 984 टा माने टेटफोरा टेट क्वालिफाइड माने टिचारफ्रा एपइन्टमेन्ट मोननो थांगासिनो दङ कमप्लिटलि मेरिट बेसआव होनाय जागोन आरो बेखौहाय आरो फरेस्ट गार्डनि साख्रि दायो ओंखारबाय नोंथांमोना नुदों दा जोंहा मोनसेनि उनाव मोनसे आरो बेनि अनगायैबो लामा दालांनि गोबां माने 1,000 crore माने इन'ग्रेसन खामानिफ्रा दायो जाखांबाय दा रायजोफोरा बिपिएफ सरकारखौ मोनथिगौ दे बिपिएफआ खामानि मावग्रा मोनसे राजखान्थि हान्जा बिपिएफ थायोब्ला बिटिसिआ जौगागोन बिटिसिआ धंस जानायनिफ्राय दिनै हाग्रामा सारा शिफ्ट जानायनि लगे लगेनो बिटिसिआ माने बासिफिनबाय आरो जोंनि 6 सिडुलानो धंस जानोसैमोन गैया जानोसैमोन जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौबो लांजोबबायमोन सेस जाबायमोन दायो जोंहा माने रिभाइभेल अफ पावार रिभाइभेल अफ माने डेभेलपमेन्ट जोंनि बे माने हाबाफारिखौ रायजोफोरा दिनै नुगासिनो दङ जोंनि पावार फैनाय लगे लगेनो दायो गोदोनि बायदि बिटिसिआ मोनसे पावारफुल आरो खोब माने डाबल स्पिडआव माने डेभेलपमेन्ट दायो सोलिगासिनो दङ आरोखि दा बेखौ बयबो रायजोफोरा मोनथिगौ दा जोंनि बिटिसिनि गेट सिङावहाय माने गासै 15टा एसेम्बलि सेगमेन्ट दङ 15टायावबो 15टा दिनै बिपिएफ हान्जानि मदद होनाय माने केन्डिडेटफ्रा देरहागोन आरो दिसपुरनिफ्राय जोङो 4 माने मिनिस्टार मोनगोन आरो जोंनि डेभेलपमेन्टआ माने डाबल जाबावगोन नेक्स्ट टाइम बथझरानि रायजोफ्राथ' बिपिएफनि फारसे दंजोबखायो बावहाय जोंहा एम दं मुनमुन ब्रह्म बायदेव दा बथझरायाव जायखौनो केन्डिडेट होगोन जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जाया बेनो माने बिराद बुरजा माने भटआव देरहागोन आरो बुंनो थाङोब्ला दिनै बिटिसिआव माने अपोजिशन पार्टी गैला अपोजिशन पार्टीयानो गैला दिनै बिटिसिआव आरो बिपिएफजों कन्टेस्ट खालामनो हानाय बेबायदि माने पलिटिकेल पार्टी दायो जोंनि बिटिसि ओनसोलाव गैथ'वा जोङो कमप्लिटलि रेडि गाबोन डिक्लेयार होयोबाबो गाबोन इलेक्शन गेलेनो हायो बिपिएफआ समफोर डिक्लेयार होयोबाबो समफोर जोंहा माने इलेक्शन गेलेनो हानायनि जोंहा माने फुल प्रिपारेसनाव दायो बिपिएफ राजखान्थि हान्जाया दंखायो आरो खुनु माने प्रब्लेम गैया